खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मे 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननोबो हागौ मोजाङै हान्थिनोबो हागोन जेरावबो देरहासार जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन गुबुननि गोसोखौबो गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै मान मोनगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि थाखाय जिंगायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोजोननि आंखाल जानो हागौ बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौबो मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो माबा नङा माबा मोनसे उसुबिदा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय जाफुंगोन अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारनो गोब्राब जानो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो गिलुं गिलुं मोनगोन गोसोआ जोबोर आला-खालाबो जागोन गोजोननि आंखाल जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खरावबो अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननाया देबर नांगोन आरो जोबोर लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ दान्थे बिदान्थे जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन समाजावबो लोगो लेवा बांनो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौबो मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन गोसोआव दिनै जिंगायाबो बांनो हागौ बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गोसोआव जोबोर दुखु मोननोबो हागौ
देहाया बारा मोजां थानाय नङा देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गोनो गोथो मोनगोन गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोग्गो गियाननि आंखाल फैनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायाबो देबार नांनो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन गोदान थांखि लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे जेंना नुजानो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिकबो जागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव बोलो बांगोन नाथाय अब्लाबो मावनो हानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ गोसोनि साननायफ्राबो देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव जोबोर सांग्रां जानांनोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहानिफ्रायबा नाथाय गाज्रि खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नाथाय अब्लाबो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव जिंगा फैगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन
सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोद उसुखुथु मोनगोन। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबुबो मोननो हागौ, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनजागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।